आंनि सिनायथिया दा थियेटारखौनो होखादोंनि आङो 1974 आव बे सोरां मुजु थियेटारखौ आं जागायजेननाय जादों बे जागायजेननायनिफ्राय दिनैसिम आरो 50 बोसोर गोलैबाय आसल दा आंनि नाम मा जादों चन्द्रकान्त मोसाहारि लिरो आङो बेनिफ्राय टाउन सहर हिसाबै जोंना जाबाय पाठशाला गोलैयो आरो गामि हिसाबै लेस्रा गोलैयो आरो जोंहा माबा जिल्ला हिसाबै बजालि गोलैयो आंनि एड्रेसा बेखिनियानो बे समाव आङो मिथिनानै लानो नाजागोन आं मोनथामसो नोंथांनि जों मोनथामसो मोनसे टपिकखौ लानानै नोंथांजों सावरायनो दा आवगायदों बे समाव गिबियाव नोंथाङा जिहेतु थियेटारखौ सोरां मन्जु थियेटार जिहेतु बर'नि गोजामसिन थियेटार होनना बुङोब्ला नोंथां सामलायनाय मोनसे सोरां मन्जु थियेटार बेखौ रायजो राजायाबो मिथिगौ दा नोंथाङा बै सोरां मन्जु थियेटारखौ माब्रै जागायजेननायमोन बेसेबां आरो माबायदि खस्थ'जों भुगिनानै नोंथाङा बे थियेटारखौ जागायनायमोन प्रथम जागायनायावथ' थाखा फैसा गैखाया सम्पत्ति फाननो होनदों प्रथम दा बे सम्पत्ति फानैनो आं दिनै नै 50 बोसोराव सफैबाय माने बिनि गेजेराव आगोल सरकार गैयामोनथ' नोंथाङा माब्ला गायसनजेननायमोन बे थियेटारखौ बेसेबां सनाव दा एसे गोलावमोन 1974 गायसनबाय 1974 गायसनबाय गायसननायनिफ्राय दा दिनैसिम सोलिना दङ आरो बे थाखा फैसाया आगोलनि दिनाव जा सरकार गैयामोन नालाय एसे उसुबिदा जानानै माने हा हु फाननानैबाबो आं थियेटारखौ फोथांना दोनदो फोथांना लाखिनाय माने आंहा उद्देश्य दङमोन जे बर' माहारिनि गेजेराव आंनि बे सोरां मन्जु थियेटारखौ खनालि जयन्ति खालामगोन माने हासेबो खालामनो हायाखै हासा जत थियेटार दं हासेबो दाबो खनालि जयन्ति खालामनो हायाखै खिन्थु आं मोनसे चेलेन्ज भाब दंमोन जे खालामगोन आं होननानै दिनै फैयै नै देग्लायनो फेब्रुवारि दाननि 14, 15, 16 तारिखआव थारमाने गल्डेन जुबलिनि सान फालिनाय माने सनाथि माइथाय साननिखौ फार्स्ट सानखौ फालिनाय जागोन जिहेतु नोंथाङा मोनसे बेसेबा गोजामसिन मोनसे थियेटारखौ सालायदों बे थियेटारा फैनानै जिहेतु 50 बोसोराव आगान सुरबाय बे आगान सुरनायनि गेजेरजों नोंथाङा बैयाव नोंथांनि 50 बोसोर जानो थांनायनि सिगांनि एक्सपिरियेन्सफोर जिहेतु बेयाव माबायदि मोनबोदों नोंथाङा जे नोंथांनि गाहायाव जे माखासे फावगिरिफोर बिथांमोननिफ्राय माबायदि नोंथाङा मदद मोनो बेखौ थियेटारावथ' आरो 50 जन 60 जन फिसा दङ जेला गाहामबो थायो गाज्रिबो थायो गथिखे बिनि गेजेरजों आं जथेस्थ' खस्थ' खालामनानैबाबो हारिमुखौ फोसाबबोदों माने आंहा दहायनो एसे आगोलावनो बुंबाय होनबा आंहा मोनसे थांखि दंमोन गोथौ थांखिया बेनो जों खनालि जयन्ति खालामगोन बर'नि गेजेराव अनेक खस्थ' दं 50 जन 60 जन सामलायनाय खोथाया खस्थ' दं आरो थाखा फैसानि बाथ्रा दं जाबायदि जों थाखा मोननो गोनांमोन बेबायदि थाखाखौ जों मोना आरो हयथ' जा बर' समाजाबो होनो हाया जा बर'आ जाबाय मोनसेल' जाति मालाय गुबुन हारिफ्रा माने बिसिना माबाफ्रा बारा हारसा बर' बाङालि नेपालि गथायबो नायनांगोन खिन्थु बर'आ बर'आल' नायो बे बिगिनि थाखाय जोङो खुनु दिन थियेटार मोनसेखौ फोथांना लाखिनो हायाबाबा तथापि खस्थ'नि गेजेरजों आंहा मोनसे थांखि दं नालाय बे हा हु फाननानैबाबो आङो माने गल्डेन जुबलि खालामनो होननानै दा खालामदो आरो बेनि लोगोसे जितु जोंहा सरकार गठन जाबाय हाग्रामा सरकार फैबाय सरकार फैनाय लोगो लोगो आंनि हा फाननायबो बन्द जानायसै 8 बिघा हा दंबावो 65 बिघानि भितराव फाननाय 8 बिघा हा दं बे 8 बिघा हाया थालांदो आरो जुदि हाग्रामा सरकार फैयामोन बिटिसि सरकार फैयामोन अब्लाना हयथ' बे 8 बिघा हायाबो जोबलांगौमोन बिनि उनाव जोंहा बिटिसि सरकार आउट जानायनि उनावनो जोंहा बिटिआर फैबाय बिटिआर जा प्रमद बर'आ आंनो होबाय 10 लाख थांनाय बाराव आरो बेनिफ्राय जा बिश्वजित दैमारिया 5 लाख होदो आरो बिथांमोननि आखान्थिफोराबो आखान्थि माने एमएलए इएम एमसिएलए थिग बिथांमोनाबो आंनो होदों आरो थिग हाग्रामानियावबो बे इएम एमसिएलएफोराबो एमएलएफोरा आंनो जथेस्थ सहाय खालामनानै दिनै बे गल्डेन जुबलि मोनफैहोबाय आं बे समाव मोनसे नोंथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजाबावगोन जे गोदो जागायजेननायाव माबायदियै नोंथाङा रायजोफोरजों अनसायजादोंमोन आरो बै समाव नायगिरि बिथांमोना जितु अनसायग्रा नायग्राफ्रा माबायदि बाहागो लायोमोन बै समाव थियेटार नायनो आगोलनि दिनाव मोजांमोन आगोलनि दिनाव जेला ओंखारो खिन्थु थाखा फैसाया जुरुला थाखा फैसाया जाबायदि मोननो गोनां बै समावबो गैखाया खिन्थु दा आरो जितु मोनसे फैयै गेजेराव जोंहा मोजां सम फैदोंमोन आंनि दिनाव मोजां सम फैनानै जेथिया जोंहा मबाइलनि जुग जाबाय मबाइल जुग जानाय लोगो लोगोनो सब थियेटारफ्रा आंनो माने खहा जालांनो हमदों खहा जादों माबोरैहाय सब बुस्थुखौनो मबाइलाव थिखांलायो होननानै मबाइलाव नायनानै मबाइल नुखादों मा थियेटार नायनो थांनो बे मबाइला फारसेथिं फिल्म आरो बर' थियेटार एकदम माने हेक खालामना होदो आरो मबाइला जिहेतु गोदो बाहागो लानायाव नायगिरि बाहागो लानायफ्रा मोजां आरो दिनैनि दिनाव नोंथाङा माबायदि बाहागो लानायखौ नुनो मोनो दानि दिनाव दानि बुब्लिया एसे मोजां नङा इन्टारेस्ट गैया जालांदों मानसिफोरा
नायनायफोरा ससियेल मिडिया दिनैनि लाइमोनफ्रा फ्रायानो 100% ससियेल मिडियायाव नोंथांनि माखासे फावफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों खेबखुमानानै फोसावना होयो दा बेयाव नोंथाङा माबायदि खहा जायो बा नोंथाङा बैसोर खेबग्राफोरखौ माबायदि रावखौबोथ' माबा होनो हाया आं दा खुलुमदो बिथांमोना बेफोरखौ खालामाब्ला अब्लाना थियेटारफ्रा थांगोन आरो बिथांमोना जुदि बेफोरखौ खालामबाय थायोब्ला हनै दिनै ससियेल मिडिया खेबखुमाना होनाय आरो द्वितीयते मबाइलाव थिखांनानै नायनाय बेफोरनो जोंखौ थियेटारखौ खहा खालामदो आरो थियेटारनि खहा खालामनाया जथेस्थ' माबा दंबावो गोदो जोंहा एसेखिनि गियान जा बर' समाजनि गेजेराव फैदों आरो फैनोबो नांगौ हनै जोंहा फांसन होनना बुङोब्ला जों थियेटारफ्राव बन्द जानो गोनां जायो जोंनाव फांसन जाया माने जे साहित्यनि नामाव प्राइमारि आनसलिक आरो जों माबा थाहैबाय डिस्ट्रिक्ट थाहैबाय बेनि उनावसो सेन्ट्रेल लांबाय साहित्यआबो आरो थिग बाथौआबो बेबायदिनो माने बे मोनसे जानो गोनां मिटिं जानो गोनांबा रावबो लाखिला आरो ओजोंहा मोनसे जों समस्यानि गेजेरजों नुदों परिखानि टाइमाव बर' थियेटारखौ गायनो होआ आरो बे माबा मागो दमासियाव थियेटार लाखिया खाना जानायनि दिन आरो 1 जानुवारियाव बेयाव थियेटार लाखिया 1 जानुवारि आरो बोलि बाथौआ जुदि लाखिदोंबा माबानि बिबार बाथौआ नायनो थाङा बिबार बाथौआ लाखिदोंबा बोलि बाथौआ नायनो थाङा थिग जोंहा बेबायदि जानानै थाखायनो बर' थियेटारफोरा माने जोबबोनो हमदों लासै लासै दा जि नोंथांनि अनगायैबो आरो फिल्म जगताबो जोंदो अलपमान माबा जानाय जादों आरो फिल्म जगतखौ बर'फोर बांसिन होसोयो जोंनि बाखै गैया दा नोंथांनि थियेटाराव माखासे नायजाबफोर थायो बेयाव दा सोरनि स्क्रिप्ट बा लिरगिरि नायजाबनि खोथाखौथ' नों फंबाया जिहेतु सोंबाय बुंनांगोन इसोरनि उनाव रायजो राजानि सहाय सहानुभूतियाव आंनि जिबनाव बहुत नाटक लिरबाय दाना आं दा बर्तमानावलागि এই 50 बोसोरनि भितराव माने 82 खान नाटक लिरबाय आं 82 आं निजा ब्रेन नाटक निजा ब्रेन लिरनाय नाटका 82 इनिफ्राय आरो हासानिफ्राय अनुबाद खालामदों 19 खन 19 खन हासानि गेजेराव राव दानस्लायनाय बिनि गेजेराव मोननैसोखौ बुंनो हागोन नामा नोंथाङा हायो जेबो नङा हनै बिग्रायारि नाटक दंमोन बिग्रायारि हारसानिफ्राय जिहेतु ट्रेन्सलेट खालामदों नोंथाङा बेनि गेजेराव माया हारसानि गेजेराव सती बेवला दं आरो जारुवाला होननाय दंमोन राजद्रहि होननाय दंमन थिग बेबायदिनो दङ आरो दा सोलिबाय थानाय जिहेतु नोंथांनि नायजाब बे सोरनि लिरनाय दाथ' आंनि नाटकआथ' आंनिनो गोजा थायो देग्लायनि नाटकआव गांथाम आंनो लिरनाय थांनाय बोसोराव गांथाम थांनाय बोसोराव आंनो लिरनाय नाटकखौ फ्राय आंनो लिरजोबो गोजा थांनाय बोसोराव मामोन आरो दायो मामोन थांनाय बोसोरनियालाय मा जारा फाग्ला गांसे लादोंमोन जारा फाग्लाया आंनिया 3 बोसोर थियेटाराव लाबाय आं जारा बाथौनि काहिनि 3 बोसोर खिथिबाय नाटकखौ रायजोआ गाज्रि मोनाखै जारा फाग्ला बेनिफ्राय मोनसे लादोंमोन आं नैथि जोबसालि थांनाय बोसोरनि खोथा बुंदों नैथि जोबसालि आरो खिथिर होनायखौ लादोंमोन गांथाम थांनाय बोसोराव देग्लाय आरो बे खिथिरखौनो लाखिनायथ' गांब्रै जादों देग्लाय आरो बे थांनाय बोसोरनि नाटक खिथिरखौनो देग्लायबो लाफिननाय जादों माने रायजो राजाया बुंदों नों खिथिर नाटकआ रायजोखौ बोफिनगोन आरो जेराव खिथिरखौ होआखै बे जायगायाव होनानै दा खिथिर नाटकखौ लाफिनदो मोजां रायजो खालामदों रायजो राजाफोरा दाबो खिथिर नाटकखौ लादो दा देग्लाय सोलिबाय थानाय जिहेतु देग्लाय सोलिबाय थानायानोथ' दा नै हादोर जौगानाय लामायाव बे जाबाय राजनितिनि थाखाय आरो ओजोंहा सासे बिजिया साथाम फिसाइ बिदिनो दानि बर' समाजनि गेजेराव हुवा गारै खारबाय थानाय दानि जुगाव सोलिदों माने बास्तब आरो दा इखौ रायजो राजा नायना गोजोनो आरो सासे बिजिया साथाम फिसाइ आरो ओजा गांसेया जाबाय मा जोबथा दावबायारि थियेटार बे थियेटार इ नाटकआ जाबाय मा आंखौ बहुतानो बुङो आदायाथ' जथेस्थ' नाटक लिरबाय धेर नाटक लिरदों गथिखे नोंनि जिहेतुके नों देग्लाय बिदि थियेटार खालामलियाब्ला सनालि जयन्तीनि उनाव गथिखे नोंनि जिबन काहिनिखौ नाटक हिसाबै गांसे लिरलां ओरैनो आं इ नाटकखौ आं लिरदो ए गासै जाबाय आंनि जिबन काहिनि मा नायजाब बेयो जोबथा दावबायारि थियेटार जिहेतु 50 बोसोराव आगान सुरफैनायनि गेजेरजों बे नोंथाङा बे जोबथा दावबायारि थियेटार इ नाटकखौ लिरदों माने आंनि जिबन काहिनि आं बोरैहाय थियेटार खालामबोखो सम्पत्ति बोजा थांखो आरो दा नोंथांमोननिया दा बुंनाय जायो आं आसलते बिख्यात फुटबल गेलेग्रामोन आं फुटबल गेलेनानै आं भारतनि सासे खेलुवै जानो गोनांमोन आं गुवाहाटी टाउन क्लाबाव 3 बोसोर खेला गेलेदो 3 बोसोर आं भारताव थांनो गोनां फुटबल गेलेनो आंना फुटबलार आरो साख्रिया आं थाङासै आरो साख्रिया बे फुटबल गेलेनायजोंनो आंना 6-7 बार साख्रि जादों सेन्ट्रेल एसएसबी आरो 9 बेटालियन ओजा पुलिस आरो सीआरपीएफ हेर जादों तथापि आं साख्रि मावासै जे आं साख्रिया जाबाय निजस्वनि थाखाय गावनि थांना थानायनि थाखाय न'खरनि थाखाय गावनि भबिष्यतनि थाखाय खिन्थु इखौ आं नाङा
इदाङा गोजोना आंनिया गोजोनगोन माब्रैहाय बर' हारिनि थाखाय मायबा मोनसे जुदि खामानि मावना गालांनो हायोब्ला अब्ला थैनायनि उनाव जाहाथे आंनि नामा थायो बे मोनसे थांखि लानानैसो दिनै आङो बे थियेटारखौ खुंनाय जादों नङाब्ला साख्रि मावना दिनै आं आरामै जिरायना जानो हागौमोन आं मानो मावाखै आंहा मोनसे उद्देश्य जिहेतु गुबुनाबो जागासिनो आं फिसिदो 50 जन 60 जन गथ'आ बोसोर बोसोर फिसिना होनदो दा एबायदि होननासो आं थियेटारखौ माबाखौ साख्रि मावासै बाबो नङाबा साख्रि मावा दिनै आरामै जना जानो हागोन आं दिनै मानो फैदो दा फंबायमोननो बुंनो गोनांब्ला आंनि न'खरनि बाथ्राखौ आंनि न'खराव दा 4 फिसा साख्रि दं 4 फिसा साख्रि दं सासे मास्टार आरो सासे CRPF आरो 2 पुलिसआव दं थेवबो आं मानो ओंखारबोदो बेखौ दिनै बर' समाजा सानना नायनांगोन आरो सम्पत्ति 65 बिघा हानि भितराव थाङै 8 बिघा हा थानायावबो दिनै आं नाजाबाय दङ होमब्ला दिनै बर' समाजा आंनि थाखाय मा सानदो सानैफोरा मोजां सानदो बे आदाखौ जों साबायखर होनांगोन आरो बिथाङा इमान खस्थ'नि गेजेरजों इमान सम्पत्ति एगारनानै आरो ओजोंहा फिसाफोरा साख्रि मावनानैबोदि दिनै थियेटाराव जानानै खनालि जयन्ती खालामबाय बे खोथाखौ दिनै बर' समाजा जाय मोजां सिन्था खालामनो हानाय बिथांमोना बुंनांगोन जे नंगौ मानसि बर' हारिमुनि थाखाय बिथाङा मानसि एखौ साननाङा आरो जाय उदियाथ' आरे मा खालामदोंलै बेखौसो बुंगोन जिहेतु नोंथाङा 50 बोसोरनि नोंथांनि मोनसे एक्सपिरियेन्स बे 50 बोसोराव नोंथाङा मा खहा जाखो मा मुलाम्फा जाखो होनना सोङोब्ला नोंथाङा दहाय बुंनाया हा माखासे थांबाय दहायनि हा माखासे 50 बोसोरनि भितराव हा माखासे थांबाय हा थांबाय 65 बिघानि भितराव जुदि 8 बिघा हा दंबा बेसेबां हा फानदों आरो आंनि दा दरखं मोखाङाव आलिजिङाव जिथु हा फानदों बे 3 लाख 4 लाख बिघा पार बिघा आरो बे जायगायावनो आंनि गामिया आंनि न'आ जाबाय गामिनि एकदम सानजा खर' बे सानजा खर'आव बे आंनि 10 बिघा हा फानदो बे हायावनो माने आं दा गल्डेन जुबलि खालामनो नागिरदों रायजो राजाफोरा नायथो जिहेतु नोंथांनि मुलाम्फा होनना बुङोब्ला मा गैया एख मुलाम्फा गैया मात्र आंहा मोनसे थांखिया बेनोमोन जे खनालि जयन्ती खालामो बेल' थांखि जेबो गैया दा आं बुङो जे जिबिला जों बर' समाजनिफ्राय कमिटिफोरा कालेक्सन खालामनानै आंखौ 30,000 50,000 60,000 होयो माबा 60आथ' थांखायाखै 30 35 40 होयो दा बेखिनि थाखाय खुनु दिन थियेटार मोनसे फोथांना लाखिनो हाया बर' थियेटारा हबसेयाव 30,000 40,000 थाखा मा थाखा 50 जन मानसि 60 जन मानसि जानो गोनां गारि गुरा 6 खारनो गोनां एख' लाब गैया खिन्थु आंखौ फोथांना दोनदों मा बै जोंनि गेदेर गोलावफोरा मन्त्रि MLA फोरनिफ्राय एसे कालेक्सन खालामना लाना फैनासो सोरां मोजां थियेटारा दिनैसिम थांनानै थादों जिहेतु नोंथांनि कालेक्सन कमिटिनि कालेक्सन खुनु दिन थियेटार मोनसे थाङा जिहेतु मोनसे नोंथांनि थियेटार बे नायजाबनि माखासे फावगिरिफ्रा मालाबा जुदि गेजेरनिफ्राय ओंखारब्रबलाङोबा अब्लाथ' माबायदि बिराद असुबिदा जाबाय असुबिदा जायो आरो बिदि खारखायोबो खारो थियेटारनि गेजेरजों गोसो थोलायना खारो मोजां मोनलायना होमब्लाना बेखौ जों मा खालामनो माबोरै एडजास्ट खालामगोन माने इयाव जोङो सासे मानसिखौ अभार लाना दोनो फोरोंखाना थायो माने बे मानसिया खारबा माने बिसोर हाबनानै हयथ' मोनथाम मोनब्रै पेन्डेलाव उसुबिदा जानो हागोन उनाव लासै लासैनो लाइनाव फैफिनजोबो दा नोंथांनि गेजेराव मोनसे थियेटाराव थियेटार फावगिरि हिसाबै गासै साबैसे फावगिरिया नोंथांनि आखायाव थायो दा बर्तमानाव दं आंना 51 दं 51 दा आंनियाव दङ आरो खोब मोजां लानो गोनां 60 जननि तल' थियेटार जाया 60 जनबा सुन्दर मन्दिराव सोलिलांनो हागोन खिन्थु सोलिलांनो हायो बाजेटआ बारा जाबाय बै बाजेटखौ जों कमिटिनिफ्राय मोना आरो कमिटियाबो माने दखरनिफ्राय कालेक्सन खालामना लाना फैनो हाया होमबाना बै थियेटारा बेयावनो बाजेट मिलायनो हायाबानो लांगाव थैबाय 2 बोसोर 4 बोसोरनि थाखाय ओंखारगोन बाजेटआ मिलायलिया ओजा सरकारनिफ्रायबो सहाय सहानुभूति मोना आरो सरकाराबो बोरै होयो नों मैया दाखालिसो थियेटार खालामनानै बोरै सरकारा नोंनो सहायगोन खिन्थु आंनिया नंगौ आं दिनै जातिनि थाखाय बेसेबां सान जुद्ध खालामबोबाय माने बेखौ हयथ' सरकाराबो नायगोन आरो बर' समाजाबो बुजिना मोनगोन दे नंगौ बेखौ बुंगोन खिन्थु गोदान थियेटारफ्रा मानो एसे आखाइ गैया बुंनो थाङो नोंसोर मैया दाखालिसो थियेटार खालामदो दानो डनेसन बिनो फैदो ओरै बुंनायबो मन्त्रि MLA दं किसुमाना अननानै होदों किसुमान थाबनो बुंनो हानायबो दं दा खालाम सोरांबो थियेटारनि बिगोमा बायदि नोंथांमोना बिदि गोबाव खालाम जों हरगोन दा बेहालागै थांनो हाया जिहेतु माखासे नोंथांनि सोरां मन्जुनि अनगायैबो माखासे थियेटार दं थियेटार ओंखारगासिनो दं बेयाव थियेटार ओंखारबाय थादों जिहेतु नोंथाङा बैसोर बेसेबां गानो हायो आरो नोंथांनि मोनसे गोजामसिन थियेटार हिसाबै नोंथाङा बेसेबां गानो हायो गानायाथ' बे एखेयानो जों माहाव 7 माह जायो दान मोनसेयाव 10ता बोसोरसेयाव दान मोनसेयाव 10ता करिबा 7 मायाव 7.70 जायो नोंथांमोना मास मोनसेयाव 10ता पेन्डेल गानो
माने माबा जाबाय 70ता जायो 70ता इयारलि नोंसोर बोसोराव गानो आंथ' गाखायो आं गायो आं एकदम लाभबाबो लकसानबाबो बैसागोनि माबाया लोगि लांगोन आं जेथे जोंहा दै मोसौदो थुखैलायो मोसौ थुखैया होमबा बैसागु बे सानावसो आं पिलारखौ एगाजोबनो हायो खिन्थु देग्लाय मा जादों खनालि जयन्ति नै फैबाय बेखायनो बिनिखायनो आङो गेजेरावनो बन्द खालामनाय जासिगोन देग्लाय गेजेरावनो बन्द खालामनाय जासिगोन आरो बे समाव नोंथाङा आं नोंथांनिफ्राय मोनथिबावनो लुबैगोन बे समाव नोंथाङा जिहेतु नैबे 50 बोसोर जाबाय खनालि जयन्ति नोंथाङा फाथिनो थांगासिनो बे सनालि जयन्ति फोरबो जोबखांनायनि उनाव आरो नोंथाङा मा चिरां मन्जुखौ माबायदि फोथांनानै लाखिनो दा बेखौ इउट्युबाव होदोंमोन इउट्युबाव नायना बहुतानो बुंदों जे सोरबा रायदोबो सोरबा मोजांबो मोनदों बहुत धरनि खोथा बुंदोंमोन आङो बेखौनो गाज्रि मोनदों खिन्थु आं मोनसे तिक्तता दं दुखु दं बर' समाजनिफ्राय जुदि आं अनसायनाय मोनोब्ला मन्त्रि एमएलए जुदि आंखौ बे गल्डेन जुबलिनि उनाव आंखौ सहाय सहानुभूति एसे लाखौ बिसोरथ' थोजासे होनो हायाना एसे होयोबाबो आंखौ फोथांना लाखिनो माने थांना थायो मदद माने आङो जे सोरांमोनजो थियेटार नि बिगोमाया थैया सान्दै सोरांमोनजो थियेटारा कोनो दिन थैया आं जेलासिम थांना थागोन चन्द्रकान्त मोसाहारिया अब्लासिम माने सोरांमोनजो थियेटारा थांना थागोन होननानै आं स्टेजआव भाखाव नुबोदों रायजो राजाफोरनि सिगाङाव आं आरो दे सोरांमोनजो थियेटारा आंनि नङा सोरांमोनजो थियेटारा समग्र दुलाराय बर' समाजनिसो थियेटार आंनि थियेटार नङा बियो जातिनि थियेटार दिनै जोंहा खनालि जयन्ति खालामनो ओंखारनाय माने जा बर' समाजा दुगानायनि बाथ्रा बा बर'नि गेजेराव जोंहा मोनसे खनालि जयन्ति खालामनो हानाय थियेटार जाबाय बे दुगानाय बाथ्रा बे बाथ्राया दा गोरों गोरायासो इन्टारेस्ट होगोन नुबाय बिथांखौ सहाय खालामनो किसुमान आरो मा थांलै ओरैबो दंलायो किसुमान मानसिनि गोसोआव समान नङाथ' जिहेतु आरो नोंथांनि उनावबो नोंथाङा हायैनि उनावबो सोरखौबाफोर हाया आं जाया इखौ बहुतानो बुंदों आंखौ जे आं थैनायनि उनाव आंनि न'खरनि नायबा सोरबा बेलेगखौ होलां जाया कुनु आंनि फिसा फिसौफोरा बेफोर इन्टारेस्टबो गैया माने आंल'सो दङ इन्टारेस्ट आरो होबाबो इसोर बर' थियेटार कुनु दिन फोथांना लाखिनो हाया जाबायदि शिल्पी फैगोन ओरैबायदि फैगोन मालिकखौनो खोमावनो फैनाय एक्ट्रेस दं आरो बेबहार रोङा मालिक सासेखौ माबायदि सनमान होनांगौ बेखिनिखौनो दाबो बर' समाजनि एक्ट्रेस सेक्सनाव बिना मोना दा बेनिखायनो बुंदों आदा नों गाननाङा थियेटारखौ नों खालामथारनांगौ आं बेखौनो बुंदों बुंनाया आरो आं मोनसे गोथौ थांखि दंबावो ओरैबायदि गोथौ थांखि दं आं आगोलावबो सानना थादोंमोन ओरैबायदि सानदों जे माबायाव अखमनि बाहेराव भारतनि बाहेराव नेपालाव सोरांमोनजो थियेटारखौ लांनो नागिरदोंमोन नेपाल देशआव जाफुङासै थांबाय थांना दा खनालि जयन्तिनि उनाव जुदि आंनि थाखा फैसा जि जमा जायोब्ला खेबसेबाबो आं माबायाव थांगोन नेपालाव बर'नि गेजेराव भारताव नायबा अखमाव जे बर' थियेटार दङ ए बुस्थुखौ आं नेपालाव खिथिना फैथारगोन आं फैयाब्ला मोनसे आंहा चेलेन्ज भाब दंबो आरो नोंथाङा खाथि जातिनि थाखाय आं बेसे सिन्था खालामदों खिन्थु आंखौ मानो सिन्था खालामनानै आंखौ सिन्था खालामनानै बिथाङा मा एसे साहस लादों नेपालाव गथ' गथाय लांना थियेटार खालामनाय सोरनि जोंनि गौरब बर'नि गौरब खाथि हिसाबै नाइबार स्टेट हिसाबै नोंथाङा बेंगलफ्राव दिन्थिनो हादों बेंगलाव थांदों बेंगलाव जानानै कामाख्यागुरि जिङाव महाकालगुरि मादारिहाट सेखादानि दुबाश्री करदङा सब एफोर जायगायाव आं गाजोबना फैदों नोंथाङा बिथांनिफ्राय माबायदि अनसायनाय मोजां जोंनि बेबहारफोरा खोब मोजां बेबहारफोरा खिन्थु बुस्थुआ मा जों जाबायदि मानसि नागिरो हलाव बेबायदि मानसि मोना जोंनो नांगौ हलाव 1200-1100 खिन्थु बिसोरनाव एसे जनसंख्या गैया जनसंख्या खुब खम माने बे जनसंख्या खमब्ला बे थाखाया बिथांमोना आं जिबायदि लुगैबायदि होनो हायैनि कारन थाङा तथापि इयाव 50 बोसोरनि 9 बारसो जाबाय आं थांनाया महाकालगुरि करदङा बेखौ जिहेतु आसामनिफ्रायबो नोंथाङा ओरै क'क्राझार बेंगल जिंनिफ्राय लानानै जनायसिम बरिया दा बाबुआ जिहेतु सोंबाय एखोथाया नंगौ आं मेघालयनि टिक्रि किला होननायखौ गादों मेघालय टिक्रि किला मेघालय सेराव माने सिमायाव गाना फैदों माने कमिटिफोरा मेघालयनि खिन्थु थियेटारखौ गादों आङो एकदम सिमायाव जोंनि बे आसामनि जायगायाव आदसा बेनिफ्राय ओजोंहा माबा गायदों डिमापुर एकदम टाउन गेजेराव नागानि गेजेराव गायथारदों अखमनि बाहेरा डिमापुरावबो गायथारदों डिमापुराव माने जोंनि बर' समाजा खोब खम आं जे बोसोरसेल' थांदों पुरनि बाजार होननाय बेयाव बोसोरसे गायदो माने ओरैबायदि जोंनि बर' समाजा माने 25ल'सो दं बाखि माने 75आनो सब नागाफ्रा नायदों माबायदि बर' थियेटार नायनांगौ बेफोरखौ आं सोरखिबोदो इमान दुगानाय बाथ्रा भाबिनो नांगौ बर'नि मोनसे जाफुंसारनाय थियेटार होनना बुङोब्ला सोरां मन्जुबो दा आं खोथाया डिमापुरावबो थांदों बाबा
गोजोननाय थाबाय नोंथांमोना गोबां बाथ्रा मिथिबाय बारा गोबाव खालामालासे आं बिनि सोंनाय फिननायखौ बेखिनियावनो जिहेतु सारा जों आंनि माबायाव दा मोनसे खोथा थालांबाय आं दा गथै दा बे माबानि गेजेरजों आं बुङो गासै रायजो राजाखौ खुलुमनानै बुंदों आरो बबावबा इउटुबावबो होबाय दं आं ओरै रखम जे सोरबा जुदि गोसो गुदुं दङबा हारिमुखौ मोजां मोननाय दङ मानसि दङ बिथांमोना अननानै थाखानि खोब माबा फैदो आरो आंखालाव दा 15 लाखनि बाजेट खालामदों दा 15 लाखनि बाजेट मन्त्रि एमएलए होगोन होनना बुंदों जायनो बिनो दा होगोन थाङा दा बेल' खिन्थु समायाव मा जायोखौ मिथिना मोना थेवबो आंनि आखायावथ' बे फैसा थानांगोन दा नांगौथाय रायजो राजाखौ खुलुमनानै इउटुबाव होबाय आं चेनेलाव जे रायजो राजाफ्रा आंखौ अननानै सोरबा गोसो गुदुं दङबा सोरबा एसे एला थाखाखौ अनसुंथाइ महरै 2000 1000 दाबि गैया जि हरो बेयावनो आं गोजोननाय मोनो आरो जुदि हरथाराबा खिन्थु दुखु नांबाय नोंथांनि मोनसे नोंथांनो माखासे हरगोनबो किसुमान हरगोनबो नोंथांनो अनसुंथाइ होनो हानाय बायदि मोनसे एकाउन्ट नाम्बार बा मोनसे गुगोल पे नाम्बारफोर बेफोरबायदि होनो हानायनि सुबिदा दं नोंथाङा फोरमायनो हागोन नामा हागोन माने दा आं दिनैथ' आंनि लोगोआव आंहा गोसोआव थाया नङा बेफोर नाम्बारफोरा खिन्थु नाम्बारा दङ नांगौबा गाबोन होनो हागोन नों बेयाव प्लास खालामना होबानो जाबाय जिहेतु नोंथाङा आं मोनसे जोबथारनायाव मोनसे बाथ्रा सोंबावनो लुबैबाय जिहेतु नोंथाङा सनालि जयन्ती मोनसे सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थांगासिनो बेयाव नोंथाङा नोंथांनि जायगानिल' नङाबासिनो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो नोंथाङा हांख्रायगोन नामा आरो सारा आसामखौनो हांख्रायदों जोंहा थांनाय बोसोरावनो आङो बे बुस्थुआ फैगौ बोसोर आंहा गल्डेन जुबलि जागोन रायजो राजाफ्रा आंनि न'खराव नुजाहैनांगौ गल्डेन जुबलिखौ खुंनो थाखाय आंखौ सुजुग सुबिदा हैनांगोन आरो थांनाय बोसोराव खावलायबोदो स्टेज सायाव आं खुलुम मेगन मोदैबो ओंखारबोदो जे बर' हारिनि थाखाय दिनै गाबदों स्टेज सायाव रायजो राजाफ्रा दिनै आंखौ नुदों खोनादों आं गाबनो गोनां जादों मानो गाबदों बे गाबनायखौ नोंथांमोना थांनानै आंनि मेगननि मोदैखौ बे 50 बोसोराव हुगारना हैनांगोन एफोर बसन्था किसुमान जायगायाव बुंना फैदों माखासे दुखु नांबोनाय बाथ्राफोरखौ बुंबोना फैदो जाबाय दा बेयाव जोंहा जुनाय धेमाजि आरो जोंहा सानजाखै ब्रह्मपुत्रनि खोलाखै गलाघाट कार्बि आलं नगाव आरो बराबर जोंहा रंजलि दुधनुइ ओरै धुपधुरा दिगिलि ओरैहाय माने खोलाखै थांनानै मानकासार गोलैदो मानकासार माने दानि बुंनाय टिक्रिकिला मेघालय दा एखे गोलैदो आरो सोनाबखै बेंगल ब्रह्मपुत्रनि साहाफारायाव जा बेंगल क'क्राझार आरो जोंनि बे सनितपुर बाक्सा ओरै दं उदालगुरि थिग এই रखम बेखिनि गथाय सारा आसामनिखौनो गिदिंदो सारा आसामखौनो आं खुलुमनानै बुंबोदो आरो देग्लायबो आं जिखिनि फैदो पेन्डेल बेखिनि पेन्डेल आं बिदि लेक्सार होबोदो स्टेज सायाव सिनायथि होनायाव कमिटिफ्रा सिनायथि होनायाव बेबायदिनो इनभाइट खालामबोदो जे थांनांगौ आंनियाव होननानै आंना दा बेयाव गोथौ थांखिया बेनो आं गोबां मानसिखौ लिंदो ओरैबायदि लिंदो जे 14 तारिखे बिटिसिनि आउटआव जि सरकार मोनसे गठन जादों बे गठना BKWSC बिनिनो शिब थाबाय मिहिनेश्वर आगोल थांनाय बोसोराव रायलायदों नै दाखालिबो आं सिमेन्टआव गानो बिथांजों जगाजग जाना फैदों आरो बिथाङा थांनायफोरा आंनो 2 लाख थाखाबो हरदों बिथांनि थ्रुयैनो माबाया जोंनि कालसार इएमआ होबाय बिथांनि थ्रुयैनो दा कालसार इएमआ होदा आंनो 2 लाखखौ प्रणब बर' এই যাবে মাবানে প্রমোদ এই যাবে প্রণব बर' दा এই आंनो मिहिनेश्वरनि थ्रुयै दिनो माने BKWनि आंखौ आरो सनमानबो होबाय आंखौ थांनाय देग्लाय जानो माबा नङा आगस्ट नङा आगोलनि आगस्टआव आंखौ सिमेन्ट सापरि लिंहरना BKWSCनिफ्राय आंखौ सनमान होबाय एवार्ड रोखोमै मोनसे सनमान होदो बिसोर दा एखिनिखौ आं मिसा खोथा बुंनो हाया बाबा बेखौ आंखौ जथेस्थ' अनदो बिथांमोना दा बिनिफ्राय थांबाय हिखालिनि साना आं लांदां पार्टि खालामदो हराव लांदां गथाय खुला खालामना होदो बयबो नायथो होननानै खिन्थु एसामिस खालामदो एसामिसा मानो खालामदो बेहाय जे आंनि गामिया हासानि गेजेराव इयाव बर' दं होननानै मिथिया थांना नुबासो माथो बर' दंलै होमबाना सोरांजों न'खौ नुबाय थिग होमबासो बेखायनो हासाफ्रा आं आगोलनिफ्राय सापर्ट खालामदो बेखायनो हासाफ्राबो नायथो दा एनिखायनो हासा लाखिदों आरो सानाव माने गथ' गथायनि बादायलायनाय गान बादायलायनाय खारनाय बारनाय बादायलायनाय दा हराव एखिनियानो जाहैबाय मा लांदां पार्टि आरो जोंहा मिहिनेश्वरनि पार्टि लिंदों आरो सेकेन्डआव 15 तारिखे हाग्रामानि पार्टि नांगोल पार्टिया दा इसोर BKखौ माबा BPFखौ लिंदो इयाव जोंहा हाग्रामा सार फैगोन माने जा प्रमिला बायदेव मोना फैगोन दा बिसोरखौ ओरै लिंनानै आरो इसांनि मन्त्रि MLA बिथांनि आखान्थिफोरा आरो EMGM MCLफोर आगोलनिया माबानि BPFनि बिथांमोनखौ लिंदो बिथांमोना 15 तारिखे बिथांमोननो होदों बेयाव आरो फैगोन माने
माने नानदा फैबाय थागोन आरो सानथामा हराव आरो माबा जागोन हराव दिपारायनो होननाय थालिगुरिनि थावलिगुरि बिनि माने हिन्जावसाया मेथाइ देंखोगिरि हरसेया रोजाबगोन आरो सानसुआव बेनिफ्राय खेराइ ख्रिस्टियाथ' सानथामाव सोलिबाय थागोन आं 35 जन हिन्जावसानि खेराइ ख्रिस्टि लिंदों 30 जन हिन्जावसानि खेराइ ख्रिस्टि लिंदों तामुलपुरनि दा बिथां थांगोन आरो 16 तारिखआव होदो आङो जोंहा बे बिटिआरनि प्रमद बर' सार आरो जोंहा माबाया थांगोन बिश्वजित थांगोन आरो बिथांनिनो आखान्थि MLA MCLA बिथांमोना थांगोन आरो बिनि लोगोनो दहाय जोंहा मोनसे थालांदों फार्स्टआव 14 तारिखै जोंहा रमिय सार दं रमिय सार जा मिहिना सुदु थांबागोन इसिनि दल थांगोन दल बाय दल लिंदो बे दलाव आं दा सोरबा गाज्रि मोनना गाज्रि आदाखौ जों इमान दिन जों सहाय सहानुभूति खालामदोंमोन खिन्थु जोंखौ मानो लिङाखै आघात जागोन होननानै आङो दा गासैखौबो लिंदो बाथौनिखौबो लिंदो साहित्यनिखौ लिंदो खिन्थु आलादा खालामदों मोनथामखौ आलादा साहित्यनिबो बाथौनिबो लिंदो जोंहा माने BPF निबो लिंदो आरो जोंहा माबा एबसुखौ लिंदों ओजा बिसा जोंहा माने फिल्म जगतनि मोनसे मा दंना दानाय जादों ससाइटि बिसाखौबो लिंदो ओजा थियेटार महरै जिबुला नायबा गान बायद' बायना रोजाबग्रा हारिमुनि मानसि बिथांमोनखौबो लिंदों आरो BLT नि साइलेन्टारानो हक BLT दं माने जोंहा इन्दिबानो हक साइलेन्टार दं हयथ' माबा दं इखौ लिंदों माने जायनो थाङो मथे कुनु माबा गैया आरो गासैखौ लिंजोबदों आं माने मस्त गिदिर सानदों आं 15 लाख थाखानि बाजेट खालामदों 15 लाख थाखानि थांदो थांनायखौ दुखु मोनो मायथाइ फोरबो फालिनाया जाफुंसारनांगौ जे आंनि नामा जाहाथे थैनायावबो जाहाथे थालाङो हासायबो खालामनायाबो खनाल जयन्ति खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव सोनाव थियेटारनि बिगोमा चन्द्रनाथ मोसाहारिया एसेबां साहस खालामनानै मोनसे 50 बोसोर थांदों आरो 50 बोसोर थांना होदों आरो खनालि जयन्ति जातनिखि माने मानसिफोरा मा दंगोन दा गिदिर मानसिफोरा आंखौ बाबाफोर एथ' एबसुनि सिङाव मिटिं जागोन एबसुआ जिबायदि जनसंख्या मोनदों जुदि रायजोफोरा थाङोब्ला बाबा एबसुनि बायदि मिटिं जागोन बाबाफोर इमान मानसिखौ बोरै सोंनो बियो मोनसे मानसिफोरा बुंगासिनो दं गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोंनि बे चेनेलाव सम होनायनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय जे नंगौ जों मोनथिबाय जों मोनसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौबा जों बयबो रायजो राजानो मदद आरो सहाय मददखौ होनांगोन थिग बेबायदिनो बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिबाय जिहेतु सोरां मन्जु थियेटारा जागायजेननायनिफ्राय लानानै दिनै मासिम मा अबस्थायाव दं जों गोबां बाथ्रा मिथिबाय बे गोबां बाथ्रा फोरमायनायनि थाखाय गोबां बाथ्रा मिथिहोनायनि थाखाय जोंखौ जोंनि सोरां मन्जु थियेटारनि सासे मैखोम दैदेनगिरि बा मालिक चन्द्रकान्त मोसाहारि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि बे मोगा मोगि आयदा बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।